Hello फरायसाफोर आं दिनै खालामगोन question number 2 exercise 3.3 नि सोदारबा नाय जोंना 3.3 नि question number 2 आव जोंना मा होनना बुंदों 2x plus 3y is equal to 11 आरो 2x minus 4y is equal to minus 24 खौ मावफुं आरो बेनिफ्राय m नि मानखौ दिहुन जायनि थाखाय y is equal to mx plus 3 जों दाना बेवहाय मा खालामनांगोन जोङो नैबे मोननै समानथायनिफ्राय जोङो x एबा y नि मान दिहुननानै लाग्रोनांगोन थामहिनबा x y नि मानखौ दिहुनखांनायनि उनाव जोङो x आरो y नि मानखौ नैबे समानथायाव फसंनानै होयोब्ला जोङो मा मोनगोन m नि मानखौ जों मोननो हागोन स' बेखायनो नाय आङो बानायलांनोसै दा question number 2 जोंना बेवहायनो दङ 2x plus 3y is equal to 11 आरो जोंना होबावनाय दङ 2x minus 4y is equal to minus 24 दानियाबा बेखौ आङो समानथाय नाम्बार 1 आरो 2 होनानै लासिगोन बेवहाय डाइरेक्ट होबाव जायो समानथाय 1 आरो 2 दानियाबा जों मा खालामगोन आङो समानथाय 1 निफ्राय 2 निफ्राय 2 निफ्रायबो लानो हायो जोङो 1 निफ्राय लानोसै 1 निफ्राय आङो x आरो y नि मान दिहुनगोन स' x एबा y मोनसेनि जायखिजाया मोनसेनि दिहुननानै लाग्रोनांगौ स' बेवहाय आं मा खालामसै आङो y नि मानखौनो दिहुननोसै स' आङो बेवहाय मा लाखिगोन 3y खौ लाखिनोसै is equal to 11 2x खिथिंजाय हरनोसै अब्ला जोंना जागोन मा minus 2x मानोना जेब्लाबो समानथिनि सिगांथिंजाय दाजाबजानानै थानाय अनजिमाया उनथिंजाय थाङोब्ला बे मा जायोनो दानख'नाय जाहैयो स' जोङो आंनो मानि मा नांगौ y नि मा नांगौ 3 खौ मा खालामगोन 3 आ y जों सानजाबनानै दङ बेखायनो आङो बेखौ जुदि समानथिनि उनथिंजाय लाङोब्ला बेयो जाहैगोन राननाय स' 11 minus 2x by 3 जाहैबाय स' दानाबा आङो बेखौ नाम्बार 3 होनानै लानोसै खारन जोङो बे आगोलाव बे मोननैखौ आङो नाम्बार 1 2 होनानै लादोंमोन दानाबा नाय आं मा खालामगोन बे y नि मान मोननायखौ बे नाम्बार 3 आव जा y नि जा मान मोनबाय आङो नैखिनिया y नि जा मान बेखौ आं मा खालामगोन समानथाय नाम्बार 2 आव फसंनानै होगोन बे y नि जायगायाव दानाबा नाय आं y नि मानखौ फज'गोन 2 आव फज'स्लायनानै मोनो जों दाना मा खालामगोन 2 आव फज'स्लायनानै मा मोनगोन नायनोसै 2 आव जोंनिया दङ 2x minus 4y is equal to minus 24 आं बेवहाय फज'नोसै 2x minus 4 y नि जायगायाव आं फज'गोन बेखिनिखौ 11 minus 2y is x by 3 is equal to minus 24 दाना बानायदो 2x बेखौ सानजाब दानख' दं बेयाव दानख' सानजाब दाजाब दानख' 4 सानजाब 11 44 दानख' सानजाब दानख' बेवहाय जोंहा मा दङ दानख' दङ दानख' सानजाब दाजाबदों बेहाय दानख' जाबाय 4 सानजाब 11 44 जाबाय बेनिफ्राय 4 सानजाब 2 8x बेजों थागोन मा 3 minus 24 दानाबा नाय जोङो बेवहाय जोंहा मा दोङो मोनसे 2x जाबाय मोनसे गथा अनजिमा आरो नैबे जाबाय मोनसे मा जोंना बोखावनो गोनां अनजिमा स' बे मोनसे जोंहा बोखावनो गोनां अनजिमाजों बेखौ आङो मा खालामनांगोन दुस'सा लानांगौ अके स' दुस'सा लानांगौ जायोब्ला जोंना जागोन मा दुस'साया जागोन जोंनिया 3 आरो 1 नि दुस'साया जागोन जोंनिया मा 3 खौ 1 नो रानना होनांगौ 3 नो 1 खौ रानोब्ला 3 खौ 1 रानोब्ला 3 थांगोन 3 सानजाब 2x मा जागोन 6x दानख' 3 खौ 3 रानोबा 1 थाङो 1 जों बेखिनिखौ सानजाबनानै हो जोंनिया बेखौनो मोनगोन आङो 6x minus 44 plus 8x खौ लाखिनोसै बेखौ जों इथिं हरोब्ला minus 24 into 3 जागोन ओमफ्राय 6x आरो 8x खौ दाजाबनानै हो जोंनिया जागोन मा 14x is equal to बेखौ सानजाब 4 सानजाब 3 12 नि 2 आखायाव थाबाय 1 आरो 2 सानजाब 3 6 7 मा जागोन जोंनिया 72 दानख' 72 जाबाय आरो नैबे 44 थिंजाय थाङोब्ला दाजाब 44 जाहैगोन आं मा खालामसै बार x खौ लाखिगोन 14 खौ इथिंजाय लानो हागोन स' बेखायनो मा खालामगोन बे मोननैखौ आं दाजाबना होगोन स'
दानख'ना होनांगौ स' नाय 72 निफ्रायथ' जोङो 44 दानख'नो हाया स' जोङो 44खौ जों मा खालामगोन 72 निफ्राय दानख'नानै होनसै इथिंगोलै जोंना 1 थांनांगोन खारन नैबे नैया ब्रैनिख्रुइ फिसा स' इथिं 12 जाहैबाय 1 थाङोब्ला 12 जायोब्ला 12 निफ्राय जुदि 4 दानख'योब्ला जोंनियाव थायो मा 8 आरो इथिंजाय जोंनिया 6 थाबाय 6 निफ्राय 4 थाङोब्ला 28 स' बेवहाय जोंनिया 28 बेवहाय जोङो दानख'दों दानख' ओमफ्राय जोंना बे थांगोन 14 जेनेबा जों बेखौ दाननो हायो 2 सानजाब 7 14 2 सानजाब 1 2 आरो 2 सानजाब 4 8 7 सानजाब 1 7 7 सानजाब 2 14 स' जोंनिया बेवहाय थागोन जोंना मा x नि माना x इज इकुवेल टु माइनास जोङो माइनास 2 2 आ 2 स' जोङो मा जाखो x नि मानखौ जों मा मोनखो माइनास 2 मोनबाय दानिया जों मा खालामगोन बेवहाय दानिया बे x नि मान मोननायखौ जों बबाव फज'गोन बे समानथाय नाम्बार 3 नि बे x नि जायगायाव जों फज'नानै नायगोन अब्ला जों मा मोनगोन y नि मानखौ जोङो मोननो हागोन स' जेनेबा नाय x नि मानखौ बहा फज'गोन जोङो नाम्बार 3 आव नाम्बार 3 आव फज'स्लायनानै मोनो फज'स्लायनानै जों मा मोनगोन नायनोसै जोंना बेयाव समानथाय नाम्बार 3 आव दं जोंनिया y इज इकुवेल टु 11 माइनास 2x बाय 3 बिदि दङ जोंना स' बेवहाय आं मा खालामसै आङो 11 माइनास 2 इनटु माइनास 2 खालामसै आरो बेयाव जोंना 3 बेयाव जोंना मा जागोन दा नाय बेवहाय जोंना 2 दङ बेयाव जोंना मा दङ 2 दङ स' जोंना बेवहाय जागोन मा 2 सानजाब 2 4 माने मा माइनास जोंना मा जागोन प्लास जागोन 11 बाय प्लास 4 बाय 3 जागोन होमबा बिथिं नाय 11 जों 4 जों जोंना मा जाखो बेवहाय 15 बाय 3 इज इकुवेल टु दानोबा 3 सानजाब 15 माने मा 5 बेखायनो मा मोनसे जों y नि मानखौ जों मा मोनखो 5 मोनबाय y नि मानखौ जों मोनबाय मा 5 आरो x नि मानखौ जों मोनबाय मा माइनास 2 दानिया जों मा खालामनांगौ m नि मान दिहुननांगौ थामहिनबा जोंना समानथाय जोंना मा दंमोन ना जोङो नै m नि मानखौ दिहुन जायनि थाखाय y इज इकुवेल टु mx प्लास 3 जों मा खालामगोन m नि मान दिहुननांगौ स' अब्लाना y नि जायगायाव y खौ फज'गोन x नि जायगायाव x खौ फज'ब्ला जों मा मोनगोन m नि मान मोननो हागोन स' दाना बानाय जोंना मा दंमोन जोंनिया बेवहाय जोंना मा दङ y इज इकुवेल टु mx प्लास 3 अके स' दा जों y नि मानखौ जों मोननो हादोंमोन मा 5 x नि मानखौ जों मा मोनदों माइनास 2 अके जोंना बेवहाय मा होगोन बेयाव 5 हो m बेयाव जोंना मा होगोन इनटु माइनास 2 प्लास 3 अब्ला जों बेवहायथ' जोंना मा दङ 5 दङ m इनटु माइनास 2 2x m बिथिं मा दङ प्लास 3 स' जों मा खालामो बेखौ इथिं लाना फैनो हायो स' 5 माइनास 3 जागोन इथिंलाय माइनास 2x m थागोन बेवहाय दानख' 3 जायोब्ला 2 जागोन इथिं मा थागोन जोंनिया m थागोन आरो बे 2 खौ इथिं लाना फैब्ला जोंना जागोन मा माइनास 2 अब्ला जोंना जागोन मा इयो 2 खौ 2 रानना होयोब्ला माइनास 1 इज इकुवेल टु m थामहिनबा बेखौ जों मा लिरनो हायो m इज इकुवेल टु माइनास 1 बो जोङो लिरनो हायो स' जों मा मोनखो m नि मानखौ जों मोनबाय मा माइनास 1 m नि मानखौ जों मा मोनखो माइनास 1 मोनबाय आरो x नि मानखौ माइनास 2 आरो y नि मानखौ जोङो मोनदो 5 स' बेनो जाबाय एन्सारा